लोगोफोरा आङो स्क्रिनाव मोनसे फट' होदों बे फट'आ माने नायथाव जायो आरोना बिनि थाखायनो आङो ब्लार खालामदों बे फट'खौ बिनिखायनो आङो खोबथेदों आरोना नोंथांमोना साननो हागौ बे नायथाव जायै फट'खौ लानानैलाय मानोथो भिडिअ बानायदों बेफोरबायदि साननो हागौ आरोना नोंथांमोना दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलां जोबजासे नायाब्ला निस्सय नोंनियावबो मालाबा बेफोर प्रब्लेमफोरा जानो हागौ आरोना नोंथाङाबो माने खैफोदाव गोलैनो हागौ बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय माने लोगोफोर माखासे मानसिफ्रा ओरैनो गावनि जिउखौ फोजोबनानै लाया माने माबा मोनसे प्रब्लेमनि थाखायसो माबा मोनसे जाहोननि थाखाय जाय जाहोनखौ बियो मानसिफोरनि सिगाङाव शेयार खालामनो हाया बा बिमा बिफाजों न'खरनि मानसिफोरजों मोजाङै माने रायलायलायनो हाया बेफोरबायदियावनो गोबाङा लाजिनानै माने खोन्थानो हायियाव गावनि जिउखौ फोजोबनानै लायो आरोना दा आंनि लोगोनि गेजेरावबो बेफोरबायदि जादों दा आंनि लोगोखौ आङो माने नोंथांमोननो देखायनो हानाय नङा दा नोंथांमोननियावबो बेफोरबायदि प्रब्लेम जानो हागौ आरोना दा जोंनि गेजेराव नोंथांमोना ससियेल मिडिया फेसबुकआवनो होन इउटुबावनो होन गोबां नुखाबाय जानांगौ माने ओरैनो सोरबा गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय सोरबा मोजां मोनलायनायनि खारनाव माने गावनि मोजां मोननाया सोरजोंबा माने मोजां मोननानै सोरखौबा लायोब्ला सोरजोंबा गुबुनजों जुलि जायोब्ला दा बै जुलि जानायखौ नुनानै सोरबा माने गावनि जिउखौ फोजोबनानै लायो आरोना दा बिदि नङा लोगोफोर नोंनि जिउखौ फोजोबब्लानो नोंनि प्रब्लेमा सल्भ जाया दा आंनि लोगोनि गेजेराव ओरैबायदि दा नोंथांमोना सोरबा सुबुंफोरा आरोना बियो माने लननि थ्रुयै जादों दा नोंथांमोना लन लायो किसुमाना दा नोंथांमोना बिदिनो माखासे एप्सफोरनिफ्राय लन लायोब्ला नोंथांमोना एसे सानै हयै ला आरोना माने RBI जों रिलेटेड थानाय रिजार्भ बेंक अफ इन्डिया रिजार्भ बेंकजों रिलेटेड थानाय एप्सफोरनिफ्रायसो ला नङाबा जानला मोनला एप्सफोरनिफ्राय लायोब्ला नैबायदि फटक नैबायदि माने नोंखौ माने ओरैबायदि फिजिकेलि टर्चार मेन्टेलि टर्चार खालामगोन आरोना नोंखौ माने बिराद हेरेसमेन्ट होगोन नोङो डिप्रेसनाव थांगोन डिप्रेसनाव थांब्ला नोङो माने गावखौनो माने जिउ फोजोबनानै लानो बेफोरबायदि साननो हागौ आरोना दा जिउ फोजोबनानै लाब्लानोखि नोंनि प्रब्लेमा सल्भ जागोन बे नङा नोंथांमोना माने गोबां सानै हयै लनखौ लाब्लानो जाबाय दा नोंथांमोना लनखौ लाबायानो दे माने नैबेफोरबायदि एप्स दं आरोना नोङो 7 डेसनि गेजेरावनो उमुखिनि 2000 3000 बिदि लन मोनगोन लनखौलाय मोनगोन नोङो लाबायबो नोङो फैसा नांगौ जानायाव लनखौ लाबाय बिनि उनाव नोङो नों लन सुख'नाय समाव नोङो लनखौ सुख'बाय 2000 ल'सलै बेखौ खेबसेनो आङो सुख'खाजोबनोसै बेफोरबायदि सानबाय नोङो हरबायबो लनखौ खिन्थु बिसोर मानसिफ्रा मा खालामगोन जाहैबा नोंनो लन होग्रा बै एप्सनि जायनाखि हेकारसो होनना बुंनांगोन आरोना बेखौ नोंनि फुरा डाटा नोंनि प्राइभेसि नोंनि गुगोलाव जिनाखि नोंनि क्रोम ब्राउजार बेफोरखौ फुरा हेक खालामजोबो नोंनि बे मेम'रि नोंनि गेलारि नोंनि फट' भिडिअ नोंनि डकुमेन्टस नोंनि मबाइलाव जिनाखि डकुमेन्टसफोर दङ बेखौ फुरा हेक खालामजोबो बिनिफ्राय नोंनि फटकफोरखौ बिसोरो मा खालामो मिथिबायना गाज्रि फटकजों एडिट खालामनानै नोंखौ माने फिजिकेलि टर्चार खालामो नोङो जुदि नोङो लन हरखाब्लाबो नोङो फैसा हरखाबाबो मा खालामो बिसोरो नोंना लन दंबावो केन्सेल जादों सिगांनिया बेफोरबायदि होननानै थगायनानै नोंखौ मा खालामो नोंखौ लुटियो आरोना नोंखौ माने नोंथ' गिसिगोन जेनेबा नोंखौ गुबुन गाज्रि फटकजों एडिट खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन बेफोरबायदि होननानै बुंनायावथ' नोङो जेनेबा नोंथ' गिनानै हरसिगोन ना बा नोंनि नामजोंनो बिसोरो गाज्रि फेसबुक आइडि खुलिनानै गाज्रि माने इउटुब आइडि खुलिनानै बेफोरखौ भिडिअखौ शेयार खालामगोन बेफोरबायदि बुंगोन आरोना दा नोङो गिनानैथ' नोङो हरनो गोनां जासिगोन ना हरसिगोन बिदि हरनायावबो माने नोंनिफ्राय बिख्ल'बाय थागोन नोंनि माखासे नोङो जेनेबा बेंकआव बेसेबांखिनि फैसा दोनो नोंनि बेंकआव बेसेबांखिनि डिप'जिट जायो बिदिनो ट्रेनजेक्सनफोरखौ नायजोबो आरोना बिसोर नायनानै नोंखौ माने फिजिकेलि टर्चार खालामो नोंखौ माने हेरेसमेन्ट होयो दा नोंथांमोना बिदि साननानै गोबाङा माने आंखौ फिजिकेलि टर्चार खालामदों आंखौ भाइरेल खालामनो नागिरदों बेफोरबायदि साननानै गोबाङा माने गावखौनो जिउखौ फोजोबनानै लानो नागिरो खिन्थु नोंथांमोना बेफोरबायदि जायोब्ला माने पुलिसनो इनफरमेसन होयो आरोना साइबार क्राइमनि माबाफोरा रिपर्टफोरा पुलिसफोरनाव गासिबो थाखाजोबो नों सोरजोंबा कल रायलायब्लाबो बे माने रेकर्ड जानानै थाखाजोबो आरोना दा बे हेकारफोरा ओरैबायदि टेलेन्टेड बिसोरो माने नोंथांमोननियावबो बेफोरबायदि नैबिदि मेसेज फैनो हागौ माने जाय मानसिया लन लाबाय बै लन लानाय मानसिनिफ्राय जेसेबांनाखि कन्टेक्ट लिस्ट दङ बै कन्टेक्ट लिस्ट थानायफोरनो मेसेज हरजोबो आंनियावबो हरदोंमोन नै बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायबाय आरोना माने सासे लोगोआ लन लादोंमोन नालाय लन लानायाव बेखौ माने बेफोरबायदि खालामदों बेनिफ्राय माने बे लोगोनि फटकखौ गाज्रि फटकजों एडिट खालामना होदों आरोना बिनिफ्राय बेखौ माने फिजिकेलि टर्चार खालामगासिनो आरोना दायो ओमफ्राय बियो दा पुलिसनियाव एफआइआर होबाय दा माने नोंथांमोननियावबो बेफोरबायदि फटक हरनानै नोंनि लोगोखौ
भाइराल खालामगोन मागोन नोङो नोंनि लोगोनि नामै फैसा हराबा नोंनि लोगोखौ बेफोरबायदि खालामगोन होननानै हरनो हागौ आरो ना नोंथांमोना लिंकआव क्लिकबो दा खालाम माने बेफोरबायदि फटकआव माने फटकखौबो भिउ खालामनानै दानाय डाइरेक्टलि बिदि नाम्बारजों नोंनाव मेसेज हरोब्ला फटकफोर हरोब्ला नोंथांमोना डाइरेक्टलि ब्लक खालामो आरो ना डाइरेक्ट ब्लक खालाम नोंथांमोना बेबायदि ब्लक खालामनानै बेखौ बिदिनो दोनो आरो ना माने नोंथांमोना बेखौ एसे साबधान जा आरो ना नोंथांमोननियावबो आरो नोंथांमोना सोरबा साननो हागौ लन लानो गोसो जानो हागौ आरो ना नोंथांमोना लन लानो सानदोंब्ला एप्सफोरनिफ्राय लन दाला आरोना आंनि बायदिब्ला नोंथांमोना एप्सनिफ्राय लनखौ लानाङा नोंथांमोना लायोब्ला माने बेंकफोरनिफ्राय ला आरो लनखौ एसे सानै हयै ला आरोना नायनानै नोंथांमोना बियो बेंकजों कानेक्टेड दंना गैया बियो माबा मोनसे प्रब्लेम जागोन नामा नोंनि डकुमेन्ट्स नों लन लानायावथ' नोंनि डकुमेन्ट्सफोरा होजोबनांगोन ना दा बे डकुमेन्ट्सफोरखौनो बिसोरो हेक खालामखायो आरो ना दा नोङो हाजारखि फैसा दोन नोंनि बेंकनिफ्राय लानानै थांबाय थागोन आरो ना बिसोरो ओरैबायदि माने बिसोरो सार्भारखौनो बिसोरो माने माबा खालामनानै दोनखाजोबो आरो ना हेकारफोरा दा नोंनियाव बे बेलेग लिंक हरबाय थागोन बायदिसिना फटक हरबाय थागोन दा नोंथांमोना बेफोरखौ माने ब्लक खालामनानै दोनबानो जाबाय आरो ना दा आंनि लोगोनि गेजेरावबो बिदिनो जादों दा इनफरमेसन मोननायखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथां जाहाथे आंनि जेसेबांनाखि इउटुबार लोगोफोर दङ आंनि भिडिअखौ नायो आंनि चेनेलखौ नायो नोंथांमोनाबो एसे बेनिफ्राय सेफटियाव थानो हाथों दा नोंथांमोना एसे साबधान जानानै थानाया मोजां होननानै आं बे भिडिअखौ बानायदों लोगोफोर दा नोंथांमोना एसे सानै हयै माने सोरबाफोर गोदान नाम्बारफोरजों बेफोरबायदि फटक हरबा डाइरेक्ट ब्लक खालामखा आरो ना माने नोङो भिउ खालामनाङा माने फार्स्टआव नोङो भिउ खालामगोन जानो हागौ खिन्थु बेफोरबायदि बेलेग नाम्बारजों हरोबाथाय नोंथांमोना डाइरेक्टलि ब्लक खालाम नायियानो मोजां बायदिसिना लिंक हरनो हागौ लिंकफोराव थुला बायनाङा आरो ना नोंनि इउटुब चेनेल थानायफोराबो सोरनाबा इउटुब चेनेल थानाया नायफ्लांदोंबा नोंनि चेनेलाबो हेक जानोबो हागौ माने टार्मिनेट जानोबो हागौ आरो ना इउटुब चेनेल थानाय मानसिफ्रा नायदोंबा दा बेनिखायनो नोंथांमोना बेफोरनिफ्राय साबधान जा माने एप्सफोरनिफ्राय लन लानो सानोब्ला माने 7 डेजनि उनावनो नोंथांमोना लनखौथ' मोनगोन मोननाया नोंथांमोना खिन्थु लन सुख'नायनि समाव माने बिसोरो माने फेक एलिगेसन फेक माबा नोंनि फट' इडिट खालामनानै बेफोरबायदिनो भाइरेल खालामनो नागिरो आरो ना बेनिफ्राय नोंखौ धमकि होयो नों जुदि जोंनो लनखौ हराब्ला फैसाखौ सुख'फिनाब्ला नोंनि फट'खौ बिदि शेयार खालामगोन नोंनि एकाउन्टआव फेक एकाउन्ट खुलिनानै बेफोरबायदि खालामगोन होननानै नोंखौ फिजिकेलि टर्चार होयो दा सोरबा बायदिया बेखौ न'आव खिन्थानानै लानो लाजिनानै लोगोफोरनि सिगाङाव खिन्थानानै लानो लाजिनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानाया बिदियावनो जोंनि गेजेराव माने प्रब्लेमा जोङो बेफोरबायदि जाथायखौ नुनो मोनो आरो ना लोगोफोर दा नोंथांमोना बेफोरनिफ्राय साबधान जा माने माबा मोनसे प्रब्लेम जादोंब्ला न'खरजों रायलाय न'खरनि मानसिफोरजों रायलाय लोगोफोरजों शेयार खालाम माने बेफोर दायो माने वाट्सएपआव जागासिनो आरो ना जायफोरा माने थार्ड पार्टि एप्स बाहायो जिबि वाट्सएप माबा माबि बाहायो नोंथांमोना बाहायनाङा बिदिखौ बेफोर माने नोङो बेयाव माबा मोनसे डकुमेन्ट शेयार खालामगोन बेफोर गासिबो माने बिसिनियाव थाहैजोबो आरो ना दा नोंथांमोना बेनिफ्राय नोंनि माखासे डाटा प्राइभेसि नोंनि डकुमेन्ट्सफोर शेयार खालामोब्ला नोंनि लोगोफोरनो दा बिसिनियाव माने फुरा थांनानै थाहैखाजोबो आरो ना बिनिखायनो बिसोरो माने नोंखौ माखासे फेक माबा खालामनो थाखाय नोंखौ धमकि होनानै बेफोरबायदि फैसा माबानो बख'नो थाखाय बेफोरो चान्स हायो आरो ना दा बेनिखायनो नोंथांमोना माखासे थार्ड पार्टि एप्स जोंनि इन्डियायाव मदिया जिनाखि एप्सफोरखौ बेन खालामना होदों बेखौ नोंथांमोना बाहायालासिनो दोनब्लाबो मोजां आरो ना आंनि थाखायब्ला दा नोंथांमोना आंनि भिडिअनि थ्रुयै गोबाङानो मिथिबाय दा नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालामदो माने बेफोरबायदिनो आरो ना गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि जाहोननि थाखाय बेफोरबायदि जाथायनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लायो दा नोंथांमोना गावनि जिउखौ फोजोबनानै लानो जेबो गोनांथि गैया दा नोंथांमोना प्रब्लेमखौ न'खरनि मानसिफोरजों बा लोगोफोरजों शेयार खालामलायनानै प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै लानांगौ आरो ना बेफोरबायदिनो दा नोंथांमोना बेफोरबायदि नोंनि वाट्सएपफ्राव मेसेजफोर फैयोब्ला डाइरेक्टलि ब्लक खालाम आंनि बुंनाय आरो ना बियो डाइरेक्ट ब्लक खालाम नोंथांमोना माबा मोनसे लिंकफोर हरोब्ला डाइरेक्टलि ब्लक खालाम आरो लन लानो सानदोंब्ला नोंथांमोना जिबनावबो माने एप्सनिफ्राय दाला आरो ना माने नोङो लनखौ सुख'खांब्लाबो बिसोरो नोंखौ धमकि होनानै नोंनि फटकजों नोंखौथ' नोंनि जिनाखि नोंनि फाइलाव थानाय नोंनि मबाइलाव थानाय जेसेबांनाखि नोंनि फटक दं बेखौथ' बिसोरो माने फुरा हेक खालामखागोन आरो ना गावसिनि माबायाव कम्पिउटाराव सोनानै लागोन बिसोरो हेक खालामनानै गाज्रि फटकजों नोंखौ इडिटिं खालामनानै फेक नाम खुलिनानै नोंनि नामाव फेक आइडि खुलिनानै बिसोरो भाइरेल खालामगोन होननानै बुंगोन आरो नोंखौ धमकि होगोन नोंथ' गिनानै हरसिगोन ना फैसाखौ दा बिसोरो बिदिनो गोबां मानसिफोरनि सायाव फ्रड खालामगासिनो दं आरो ना नोंथांमोना एसे साबधान आरो ना बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायबाय लोगोफोर दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअनि थ्रुयै मिथिनो मोनबाय दा नोंथांमोननि गेजेरावबो बेफोरबायदि प्रब्लेमा जादों जानो हागौ दा जोङो मिथिनोसो मोनाखै ससियेल मिडियायाव रावबो बुङाखैसो दा बेनिखायनो नोंथांमोना मिथिनो मोनाखैमोन दा आंनि भिडिअनि थ्रुयै मिथिनो मोनबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि प्रब्लेमाव रावबो फासिया रावबो बेफोरबायदि प्रब्लेमाव खैफोदाव गोलैया आरो ना दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन पिस आउट